जोंना बे रौतायाव जानाय आबसुनि कनफारेन्सआव माने बर'लेण्ड बिनो होननानै उपेन्दाया जेब्ला प्रेसिडेन्ट जाबाय बेनि उनाव माने आइजो आफादखौ 1982 मायथाइयावनो दानाय जादों 14 जुलाइआव आरो बेखौ बे माने बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय दानाय जादों आरो बेवहाय उपेन्दाया माने जों लोगोसे फरायनाय बेनिखायनो आं उपेन्दा होननानै बुङो आरो जों हस्टेलावबो RCC 1 बयसआव थादोंमोन बिथाङा आरो आं RCC 1 गार्लसआव थायोमोन बिदियै जों अल गुवाहाटी बड' स्टुडेन्टस इउनियनाव आं भाइस प्रेसिडेन्टमोन बे समाव इउनिभारसिटियाव फरायनायाव बिदिनो उपेन्दाया फैयो आरो बे आथोबखौ देबरगाव हायार सेकेन्डारियाव दाजेननाय जादों 14 जुलाइआव आरो बेवहाय दाजेन खालि आं गैयामोन आब' प्रमिलाया प्रेसिडेन्टमोन आरो आब' मालती रानी नार्जारिया कनभेनारमोन आरो बेबादिनो थानायनि उनाव माने डिसेम्बरथिंजाय फुल फ्लेजेड दानाय जादों आरो आं बाहागो लानो मोननाया माने हरखाबै जादों आं स्कुलाव मावो भटपारा बै समाव हायार सेकेन्डारियाव आरो भटपारायाव आं थांदोंमोन सकआव थांनायाव खगेन बसुमतारिया बे समाव आबसुनि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिमोन बेहाय आंखौ नुनानै आब' फैलायनानै लिंना लांदोंमोन बेहाय जोंना भटपारायाव आसाम तरुन संघ होननाय मोनसे बेवहाय नयं दङ आरो बेवहायनो आइजोफोरनि ज' जानाय बेवहाय आंखौ लिंना लाङो आरो बेयाव आब' कमलि रानी बसुमतारी आरो आरती दैमारिमोन फैदोंमोन बेनिफ्राय बेवहाय लांनानै आंखौ सिनायथि होदों बुंदों आरो बिदि मोनसे आइजोफोरनि आफाद दानो गोनां जादों आब'मोना बेवहाय माने आनसलिकबो दागोन आरो बेबायदिनो रायलायगोन होननानै बे खालि आङो बेवहाय आब' कमलिमोना बुंनाय बिबुंथिखौ खोनासंनो मोनदों आरो बेनिफ्राय बेवहाय हरिसिङायाव माने फुल फ्लेजेड दागोन बेखायनो बेवहाय लिंलांदों ओमफ्राय आंखौ खगेन बसुमतारिया बिदिनो ब्रा ब्रा लिंनानै हरिसिङाव लानानै थांदों भटपारानि आइजोफोरजों आरो बे समाव फुजामोन आङो अक्ट'खौ बारा गोसो गैया साननै सानथामनि हाबाफारिजों बेयाव मावफुङाव बेबादि माने आबुं आफादखौ दानाय जादों दरं जिल्लानिया दरं जिल्लानियावसो आङो बेबायदि बाहागो लाहैदों आरो बे खालि हरसे माने थान्दै आफाद जादों बेयाव जोंनि दरं जिल्लानि जायफोर आबसु मार्केटिं हलाव जादोंमोन बेवहाय बे महेश्वर बसुमतारिमोन नुवा नार्जारि आरो खगेन बसुमतारिमोन बिसोरनो दैदेनदों आरो हरसे थान्दै मेलाव थादों थानानै बेबायदिनो फुङाव जोङो बालिराम बर'नि न'आव ओंखाम जाहैदों आंखौ लाना थांदों मनमति बर'आ आरो आं मेगन गाज्रि जादोंमोन हरसे थानानै बिदिनो बालिराम बर'आ आंनो मुलि सुलि होनानै फाहामनानै गेवलां मेलाव लानानै थांदोंमोन बे गेवलां मेलाव आब' प्रमिलायाबो फैदों आरो बेनिफ्राय बिनय खुंगुर बसुमतारि बिथांमोनाबो दङमोन आरो बेबायदिनो गेवलां मेलाव जना थानायाव माने आंखौ गोदान नेहाथारि होननानै सिनायथि होदों आरो बे सिनायथि होनायाव आंखौ मोसानानैसो सिनायथि होदोंमोन माने जों बे आबसुनि सोमावसारनायनि सिगाङावनो माने 1984-85 जोङो माने खेराइ अस्ताद कामिनी कुमार नार्जारि फोरोंनाय फोसाबनाय बेखौ जोंनि भटपारा ओनसोलनि माजगाव आंनि जोनोम गामि बेवहाय जोङो सोलोंदोंमोन फोरोंगुरु लाबोनानै आरो बेफोरखौ जोङो आबसुनि सोमावसारनायफ्राव मोसादोंमोन रौतायावबो मोसादोंमोन आं बे समाव MA फरायना दंमोन आरो बेबायदिनो बे मोसानायखायनो बालिराम बर'आ बेवहाय आफादावनो आंखौ फोसावना होदोंमोन जे गोदान नेहाथारिया मोसानानैसो सिनायथि होनांगौ बे दरं जिल्ला आथोबनि माने आं फार्स्टआव दरं जिल्ला आथोबनिसो नेहाथारि जाग्रोदो बेनिफ्राय जोंखौ आरो बेबायदिनो सेन्ट्रेलनि उनावसो आबुं आफादखौ दादों बेयाव बालिराम बर'आ माने एनाउन्स खालामनानै होदोंमोन आरो गोदान नेहाथारिया
माने मोसानानै सिनायथि होनांगौ होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय बिनय खंखर बसुमतारिया बुंदों आरो बे समाव माने नों बहा गोमाना थानाय होननानै आंखौ मिथिनानै बुंदों आरो बे उनाव आं बागुरुम्बा मोसादोंमोन बेवहाय दामग्रा देग्राफ्रा खेराइ मोसानाय दामग्रा देग्रा दंमोन गुबुननि बिसोर बागुरुम्बाखौ दामना होदो आरो आं मोसादो बिदिनो आंखौ बेयाव बिबान होनाय जादों आरो गोदान दरं डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय उनाव आरो क'क्राझाराव बे डिसेम्बरथिंजाय माने फुल प्लेजेटखौ दानाय जादों बेवहाय आङो माने हरखाब खबरखौ मोनदों बे समावथ' फन गैयामोन आरो बिदिनो सिटिखौ आङो डिब्रुगड़आव माने स्कुलनिफ्राय आंखौ ट्रेनिं मोनसे हगार हरदोंमोन फैनानैनो आं सिटिखौ मोननानै आरो रावजोंबो आं जगाजग खालामनो हायासै सासे जोंनि गामिनिनो हिन्जावसा गथ' लानानै आङो देबरगावआव थांनायसै हर जाहैदो थेवबो माने खैराबारिनिफ्राय आङो बेवहाय लोगो मोननायसै बायहाथा सारिआलियाव बिदिनो जों थांबाय कनक थांदोंमोन आरो बेनिफ्राय बे कार्तिकनि गिबि हिन्जाव मा नाममोनथाय आं बावगारबाय बेमोन आरो बिसोर ओंखारोमोन ना बे समाव ओमफ्राय बिसोरखौ जों ज' लोगो मोनबाय बिदिनो जों थांबाय देबरगावखौ आं सिनायामोन ना आरो सिगां थांनानै जों हराव मोनहैबाय ओमफ्राय बिदिनो आफाद जाबाय डेलिगेट हाउसआव ओमफ्राय आंखौ माने सेक्रेटारि होनो थाखाय बिराद ज'रै आंखौ बुंदो आरो ओमफ्राय आब' प्रमिला मोनाबो उनाव नांला दे नों लायाबा होननानै जाबायमोन आरो आंखौ गेवलां मिटिङाव माने सिनायथि होआसैनो आं जाया बुंनायखाय उनाव गेवलां मिटिंनि हराव आरो उपेन्दा आदा सानसुमामोन लेंनानै आंखौ बिराद बुजायबाय माने मानो जानांगौ जायाबा मा जागोन बिदि मानो जाया नोङो ओमफ्राय आं फोरोंगिरि मावनायजों आरो बेनिफ्राय डिस्ट्रिक्टनिबो आं नेहाथारि जाबाय बिदि आं हानाय नङा होननानै ओमफ्राय बिदिनो बुंबाय आरो माने डिस्ट्रिक्टनिखौ जों गुबुननो होगोन नों सेन्ट्रेलनिखौ लानांगोन होननानै बिदिनो आंखौ गेवलां आफाद जोबनाय उनावसो आंखौ माने नेहाथारि होननानै मिथिबाय आरो आब' प्रमिलाया प्रेसिडेन्टआनो थाबाय बेनिफ्राय आरो आंखौ नेहाथारि होबाय ओमफ्राय उनाव आब' कमलिजों आरो जनेस्वरि बसुमतारिखौ होबाय माने बिदिनो जों ज' थांनांगौ जायोमोन आरो बायदिसिना गामि आफादफोर दानायाव जोङो गोजानाव थाबाय थांनांगौ जायोमोन गारि गुराथ' गैयामोन आरो बर' गामिफोरा गोथौ गामियाव बिदिनो जों दरं जिल्लानि जेसेबां गामि दं बेफोराव गामि आफादफोर दाना होनांगौ जादोंमोन बेनिफ्रायथ' सोमावसारनाय जाबोबाय माने 87 मायथाइयाव बेनिफ्राय बे सोमावसारनायफ्राव माने आथोबा थांनांगौ जादों बबेबा आं थांनो हायाखै थेवबो रौताफ्राव थांदो माने बे मुंख्लं जानाया गबिन्द्रमोननि बिसोरनि श्राद्धफ्राव थांदो बिदिनो जों बाहागो लाहैदों बेनिफ्राय आरो उनावथ' बिदिनो माने बालिराम ब्रह्मखौबो जोबथेना लांबाय कलागावआव बिसोरो बेयाव माने बेबायदि स्ट्राइक खालामनो थांनायनि सिगां जानायावनो हर थादोंमोन देबकान्त बसुमतारिदो आरो बालिराम बर'दो बालिरामखौ आं ओरैनो आदा होनना बुङोमोन आंनि उन्दै थेवबो आं आदा बुङोमोन बेनिखायनो जे जाहानाव हर थानानै भटपारानि आनसलिकनिफोरखौ लानानै थांदोंमोन ओमफ्राय बेयाव बिसोर एरेस्ट जादो जोंनि भटपारानिबो मधुराम बर'मोना लोगोसे बेयाव एरेस्ट जादो गोबां भटपारानि दङमोन बिसोरखौ कलायगावआव माने बेयाव मोनसे आन्दलननि दङमोन बेयाव हाबाफारि बेवहाय लाठि चार्ज होदो आरो बिसोरखौ एरेस्ट खालामदो ओमफ्राय बिसोरो मल्लि जेलाव थादोंमोन बेयाव जोंनि भटपारानिफ्राय बलराम बाग्लारि आरो बेनिफ्राय देब मोनाबो दंमोन देबकान्त बसुमतारि बे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टमोन उनाव माबानि डिमाकुसिनि देबनाथ बिसोरथ' जोंनियावनो थाफैयोमोन जोंनि गामियावनो नुवा नार्जारि मोना बिथिं थानो हायामोन बेनिखायनो बिथिं थाफैयोमोन आरो बिदिनो मनुमति मोनाबो लखनौ थांनोबा
अबावबा माने कालचारेल श' खालामनो थांनोबा जोंनि बे बर्डफोरावनो जोंहानावनो माजगावआव थायोमोन बिदिमोन आरो जोंनि आइजो आफादनि बायदिसिना खामानियाव माने जोङो बिदिनो थाबायनो हान्थिनांगौ जायोमोन सिगां रामहरिथिं फैयोमोन मायाबा सिटि गांसे होनोबाबो मानसि थांथारनांगौ जायोमोन आरो बेनिखायनो आबसुनि माने मावथिफोरखौ जोङो माने हेफाजाब लानांगौ जायोमोन लोगो लोगोनो जों सोमावसारनायाव बाहागो लानांगौ जादोंमोन बेनिखाय आबसुनि माने मावथिफोरजों जोङो हेफाजाब लानानै खामानिफोरखौ मावफुंनांगौ जायोमोन दा बे मंगलदै जेलाव जोबनायावबो जोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय बालिराम बर'मोनखौ बिदि नायनो थांदो जों आरो डिसिखौ लोगो हमनानै बिदि माने हगारनो थाखाय बिदि हांख्राय बिलाइ होदो बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनांगौ जायोमोन आंनिया माने आं बारा बाहागो लानो हायाखै माने आब' प्रमिला मोना जिबायदि लादो बिदि आं लानो हायाखै खालि आं बासबारि आबसुनि कनफारेन्सआव थांदो बे समाव आं बेराम जाबायमोन आरो जोंहानि आफाया माने बेराम जाना दङमोन आं जेब्ला बेयाव बाहागो लादो बे समनिफ्रायनो आफाया केन्सार जानानै दङमोन आं आरो फिसाजो गेदेर बिदि हिसाबै आं माने न'खौ बारा गारनो हायामोन बेखायनो बबेबा थाङोमोन आङो ओमफ्राय बे 88आव माने जादोंमोन बासबारिनि आबसुनि बासबारि कनफारेन्सआव आंखौ माने लांनो जादोंमोन डिसेम्बरनि सानथाम सानब्रै हाबाफारि लानाय आं बेफोरखौ लिरना दोनदो आं माने रायथाइ हिसाबैबो लिरदों आंनि बिजाबाव दङ आं दा खालि अक्ट'खौ दा बुंनो हानाय नङा ओरैनो आबसुनि हिस्ट्रियावथ' दंखायो बेफोरो माने जों आबसुनि बायदिसिना आफादफोराव उन्दैनिफ्रायनो बाहागो लाबोदों जों सेन्ट्रेलावबो बाहागो लायोमोन थान्दै हिसाबैबो मालाबा कालचारेल प्रग्रामफ्रावबो लायो बिदियै आङो बे बिबान लानायनि उनाव बासबारिनि जा माने बे आबसुनि कनफारेन्स बे कनफारेन्सआ मोनसे हिस्ट्रिकेल माने बिराद मुंख'जाथावना सानो आरो आङो बे सोमावसारनायनि बेवहाय माने बयबो बर' हारिनिफ्रा जोबोद गोख्रोङै नांनो थाखाय माने जानजिया खाफ्रानाय बिदि नुदोंमोन बिदिनो आं बे समाव बेरामा जाबायमोन बेनिखायनो आंखौ बे आफादनि सायनासालि खाथियावनो दोनदोंमोन आं डेलिगेटफोराव बाहागो लानो हायाखै आरो बेवहाय आथोबनिफ्राय आब' प्रमिलाखौ गेवलां आफादाव माने बिबुंथि होनो होदो आरो आंखौ हारिमु बिलिफांखौ बेखेवनो उपेन्दाया होदोंमोन आरो बेबायदिनो जों बेवहाय बाहागो लादोंमोन आरो आब' प्रमिला मोना थान्दै आफादफोरावबो थादो जेरावबो प्रसेसन बायदिसिनायावबो आदा सानसुमामोनबो दङमोन आरो बिदिनो जोङो बेवहाय बांसिन गोख्रोंसिन जानाय नुदों आरो आबसुखौ बे समाव आदाबालि मोना माने खारखोमानासो दङमोन गहपुरथिंजाय बिसोरो माने खैफोदाव गोलैनानै बिदिनो बे थांनो हायाखै बे आफादाव ओमफ्राय बे बासबारि हाइ स्कुलनि हेडमास्टारनि न'आव आंखौ दोनदोंमोन आरो बेनिफ्रायनो आंखौ आब' प्रमिला मोना माने आंनि बेरामखौ नायनो आरो बिदिनो खामानि दङ होननानै आब' प्रमिलानि न'आव आं सप्तासे थानांगौ जादों बिदिनो आबसुनि उपेन्दा मोनाबो बेयावनो ज' थानानै बायदिसिना बेवहाय जायफोर रादाब बुथुमगिरिफ्रा उपेन्दाजों गोबां मोगा मोगि लानाय रायलायनाय थानाय बिदि माने बेवहाय जादोंमोन आरो बेवहायनो थानानै आं फैनायनि उनाव आं आरो बारा बिदियै थांनो हायासै 88नि उनाव 86नि लास्टिंनिफ्राय आं 88सिम माने मोजाङै नांदोंबो बे भुमखौ जानाय जिनाहारिनि जा माने जाथाय बे जाथायाव आङो आब' प्रमिला मोननायाव गोबां सम थाहैदों आब' प्रमिला मोनजों बे भुमकाफोराव गिदिंदों आरो गुवाहाटियाव प्रेस कनफारेन्स जादों बेफोराव जों बाहागो लादों आरो बेबायदिनो बे समाव माने हाइलाइट जादोंमोन आरो गोबां मन्थ्रिफ्राबो माने सेन्ट्रेलनिफ्रायबो माने जायफोर रादाब बुथुमगिरि बिथांमोनाबो फैनानै बेफोर जायगाखौ नायफैदोंमोन बेफोराव जों थांफानो गोनां जादोंमोन आरो बिदिनो जोङो बेवहाय जायफोर जिनाहारि खालामनाय बिसोरखौ माने हमहोनो हादों केसाव देरहानो हादोंमोन आइजो आफादनि बे मोनसे गेदेर माने मावनो हानाय आंनि समाव होननानै आं सानो बेहायनो जोङो बिदिनो ओंखाम गैया दै गैया हर सान माने थांनांगौ जादोंमोन गिदिंनांगौ जादोंमोन आरो केस होनाय जादोंमोन बेहाय आब' प्रमिला मोनजों बिदिनो
बिजनियाव जोंनि आथोबनि कनफारेन्स जादोंमोन बेफोरावबो बिदिनो बाहागो लाहैदोंमोन आरो बिदि आङो गोजानफ्राव थांनो हायाखै दा दिल्लीफ्राव जानाय बट क्लाबफ्राव जानाय आब' प्रमिलायानो थांदो आं माने थांनो हायाखै आं आफानि नोरजिया आरो उनाव आंबो जाबाय बिदिनो आङो आंनि देहायाबो आरो न'नि थासारियाबो आंखौ बारा ओंखारहोनो हायासै आरो उनथिंजाय बेनि उनाव 88 जोबनायनि उनाव 89थिं माने दुधनैयाव जोंनि आफादखौ गोदानै माने मावफुं आफाद दाना होबाय आरो आंखौ बिबान एंग्लायबाय बिदिनो आङो बे समाव मावबायबाबो उनथिंबो आङो हानाय समाव माने लिंबानो हाबानो थाङो आरो आङो बाहागो लायो दासिमबो माने आथोबा आंखौ आबोबा गाराखै आरो बिदिनो आङो मोजां मोनो सिगांनि मावथिफोरखौ लोगो मोनबा आं देहा मोजां हायिखाय आं माने बिसोरदो ग्रोम ग्रोम बिदि सब समाय थांनो हाया थेवबो आं हाबाथाय थाङो आरो